खुलुमबाय लोगोफोर आंनि चम्पा बिब्लगआव फिन खेबसे बरायफिननाय थाबावबाय लोगोफोर दिनै आङो मोनसे टपिक लानानै फैबावदों स्पेसियेलि आइजोफोरनि थाखाय माने हौवाफ्रा नायाबाबो जायो मानो होनोब्ला बेयो हिनजावफोरनि थाखाय बिराद गोनांथि टपिक उसुबिदा मोनोब्ला अननानै दानाय आङो सानफ्रोमबो पेसेन्ट मोनबाय थायो बेफोरबायदिनो साफा सानै फैबाय थायो बे प्रब्लेमखौ लानानै दिनै आं बिनि बारैहाय रायलायगोन आरो माने गोबां मानसिफ्रानो लाजियो बेखौ खोन्थानोहाय गावनि बे पार्सनेल मेटारखौहाय खोन्थानो लाजियो ओमफ्राय बेफोरबायदिनो दस्रा उल्था सामथा खोन्थानानै मुलिखौ लाङो बेफोरबायदि ओमफ्राय जेब्ला आङो मोजां सोंफामदों बे पेसेन्टखौबो होमब्लासो बियो मोजाङैनो खोन्थादों इउरिन इनफेक्सन जादों होननानैहाय मुलिखौ लानानै थांदों खिन्थु बेहाय इउरिन इनफेक्सन नङामोन भाजिनेल वाइट डिscharge जादोंमोन भाजिनेल वाइट डिschargeआ जाखायो जाखानांगौखा जोंनि आइजो माहारिनाव जेब्ला मेन्स जायो मेन्स जानायनि सिगां एसे आवगायबो वाइट डिscharge जायो आरो मेन्स जाखांनायनि उनावबो जेब्ला ओभुलेसन टाइम जायो अब्ला समावबो वाइट डिschargeआ जाखायो बेयो नर्माल ओरैनो एसे एनै जानाया बेयो नर्माल एसे एनै मोनामनाया जेबो नङा माने बियो बे वाइट डिschargeआ बे गुफुर गुफुर गनाया बियो नर्मालखा दै स्रां स्रांबो गयो नाथाय बेनि बारै आङो रायलायगोन जोङो खोन्थायो पेसेन्टफ्रा खोन्थायो गुफुर गुफुर गयो होननानैहाय खायफाया बारा खोन्थायो खायफा स्लाइड खोन्थायो नाथाय बे एसे एनै स्लाइड फैनाया बे जेबो नङा बियो नर्मालखा मानो होनोब्ला बेहाय लेक्ट'बेसिलास एसिडोफिलस थायो बेहाय बेक्टेरिया बाहेरानि बेक्टेरियाखौहाय फाइट खालामनो बियो थाखायो जेबो नङा बियो नर्मालखा बियो जाखानांगौखा नाथाय मालाबा समाव ओरैबायदि जायो माने बिराद माननो माने गोदों खुरलाबो खुरथ'नो हायि बायदि ओमफ्राय मालाबा समाव सायो बुयो सिथर गिदिर गिदिर जाजोबो बे हासुग्रा बाजायना जिं जिंनो बेफोरनि थाखाय आं रायलायगोन लोगोफोर दिनैहाय बेफोरबायदि जानानै जोंनि पार्सनेल लाइफखौहाय बिराद डिस्टार्ब खालामो ओमफ्राय ओरैबायदि जोङो बे बुस्थुआ जायोब्ला माने मानसियाथ' बिराद डिस्टार्ब जाखायो जोङो टेनसन जायो माब्लाबा समाव जोङो हामाला आरो बियो मालाबा जोङो जुदि मोजां ट्रिटमेन्ट लायाब्ला बियो कारेन्टलि जाबाय थानो हागौ बोसोरावहाय खननै खनथाम बेफोरबायदि जानो हागौ आरोखि जुदि जोङो ओमफ्राय मानसिया बिराद हामलांगोन दुरबल जागोन बिमाया बिनि टेनसनजोंनो बेफोरबायदि जायो लोगोफोर दिनै मालाबा समावहाय बे वाइट डिscharge बे गबाय थानाया हयथ' नोङो बेक्टेरियेल इनफेक्सनबो जानो हागौ ट्राइकोमोनास इनफेक्सनबो जानो हागौ एबा फांगाल इनफेक्सनबो जानो हागौ जोङो सिनायनो गोनां बे डक्टरफ्रासो सिनायगोन बियो फांगाल इनफेक्सन ना बेक्टेरियेल ना ट्राइकोमोनास इनफेक्सन बेखौ डक्टरफ्रासो सिनायगोन जोङो बेक्टेरियेल इनफेक्सनबा ओरैबायदि जागोन माने दै स्रां स्रां फैगोन बे वाइट डिschargeआ दै स्रां स्रां गगोन नाथाय बिराद मानगोन आरो बिराद डिस्टार्ब खालामगोन ओमफ्राय गेसाव मोनामगोन आरो बेक्टेरियेल इनफेक्सना बिराद फैगोन स' फैगोन हयथ' नोङो पेटबो गाननांनो हागौ पेटबो बाहायनांनो हागौ आरोखि बेफोरबायदि ओमफ्राय मोनामनाया बिराद माने नर्मालनि अनगायै एबनर्माल मोनामगोन आरो बिराद गेसाव मोनामगोन बेबायदि जायो बेक्टेरियेल इनफेक्सनाव फांगाल इनफेक्सनाव ओरैबायदि जायो लोगोफोर माने बिराद माननानै बिराद इरिटेसन जायो आरोना बिदिनो खुरै खुरै जोङो बिदिनो एकदम माने बिगुरा दोलाबजोबलायलाबो बे जिं जिं साइड साइड दोलाबजोबलायलाबो बियो मानगानाय नङा बेफोरबायदि जायो ओमफ्राय बेनो आलौनोसै ओमफ्रायहाय गाइखेर दाखा गावनाय बायदि बियो गगोन आरोखि माने गुफुर गुफुर बिराद लाथा लाथा आमथा आमथा बेफोरबायदि जागोन थलब थलब गगोन बेफोरबायदि जायो आरोखि ओमफ्राय बेहायबो डक्टरा बेखौ नायनानै एबा नोंनावहाय सोंनानैहाय ट्रिटमेन्टखौहाय होगोन ओमफ्राय जेरैहाय ट्राइकोमोनास इनफेक्सनावबो जाहैबाय माने बियो माने बिराद बिदिनो गनानैहाय प्रति फर्म बायदि जागोन माने जेरैहाय जोङो सारापफोरखौ फेम्फोना बायदि जायो बेफोरबायदि फेम्फोना बायदि जेव जेव गलायलायगोन आरो ओमफ्राय बियो बिराद गेसाव मोनामगोन ओमफ्रायहाय गनानै बे साइडनिया बुजोबलायगोन आरो माने एकदम माने सानानै माबा इनफेक्सन जाबेरनानैहाय माननानै सानानै बियो फुरा बुजोबलायगोन हासुग्राया होमब्ला समाव जोङो ओमफ्राय जेब्ला समाव जोङो हौवाजों लोगो लायो हौवाजों गोरोबलायो होमब्ला समाव बिराद सागोन आरोखि बिराद उसुबिदा जागोन बिनि थाखायनो माने जोङो ट्रिटमेन्ट लानो गोनां जुदि बेखौ जोङो मोजाङै ट्रिटमेन्ट लायाब्ला लास्टावहाय हयथ' केन्सारफोरबो जानो हागौ लोगोफोर बिराद इम्परटेन्ट बियो माने सिङाव हाबलाङोबा हासुनायनि प्रब्लेम इउरिन इनफेक्सनबो जाहैनो हागौ इउरिन इनफेक्सन जायोब्ला आरो जों बांसिन ट्रिटमेन्ट लानो गोनां आरो जाय बे एनि स्टेज जायो माने जेरैहाय सिख्लाफोरनावबो जागोन बिदिनो बुरैसाफोरनावबो जागोन बिदि बिमाफोरनाव जागोन आरोना जेरै बुरैसाफोरनाव जुदि मेन'पजनि उनावहाय बिदिनो 45 इयार्सनि उनावहाय जायोब्ला बेफोरबायदि
आरो बेफोरबायदि वाइट डिसचार्ज जायोब्ला बे बिराद नायजानांगौनि गोनां, बिराद इम्परटेन्ट। मानो होनोब्ला बेफोरबायदि बैसोआवहाय जेब्ला समावहाय मेन्सआ रानलाङो अट'मेटिक बेबो रानलांफायो। ओमफ्रायहाय जुदि बियो जायोब्ला हयथ' केन्सारनिबो चान्स जानो हागौ। बेखौहाय जोङो डक्टरनावहाय नायनांगौआ बिराद, नायजानांगौआ बिराद जरुरि। बेनि थाखायनो आं बयखौबो खावलायो लोगोफोर, जुदि जोङो गाव गावनो बेफोरबायदि आन्दाज मोनदोंब्ला डक्टरनाव थां। जोङो जारा थारा मुलिखौ जानो नाङा। जोङो जुदि हामथाराखैब्ला गायन'कल'जि डक्टरनाव जोङो देखायनो गोनां। जोङो गायन'कल'जि डक्टरा हार हस्पिटालावनो थाखासै दायो। गायन'कल'जि डक्टरा होगोन। ओमफ्राय माब्लाबा समाव ओरैबायदि जायो, डक्टरफ्रा मुलि हरगोन नाथाय सोनायनि मुलिबो हरो। बे सिङावनो सोनायनि मुलि हरो, नाथाय जोङो बिजौल' सोहरनानैहाय जोङो हामनायखौ मोना। नाथाय जोङो दिप सोहरनांगौ, माने गोथौआव सोहरनांगौ बे केपसुल एबा टेब्लेटखौहाय। जेरैहाय केन्डिड एबा केन्डिजल, भाजिनाल टेब्लेट एबा कट्रिमेजल भाजिनाल टेब्लेट, बेफोरखौहाय गोथौआव सोहरनांगौ। आरो जोङो बांद्राय साबोनफोरजों सुबाय थानो नाङा। बे गबाय थानाय वाइट डिसचार्जखौहाय जोङो डक्टरनि प्रिसक्राइब बायदि जोङो सुनो नांगौ। बेयो मुलि हरखायो सुनायनिबो। आरो माब्लाबा समावहाय बे गाराया इनफेक्सना गादौआ जायोबा ब्लाड टेस्टबो खालामनो गोनां जानो हागौ। मानो होनोब्ला सुगार एबा डायबेटिस थायोब्लाबो बियो गानो बिराद मुस्किल जायो, बेफोरबायदि वाइट डिसचार्ज जाबाय थायोब्ला। आरो पार्टनारनाव एबा गावनि हौवा एबा हिन्जावनावहाय थायोब्लाबो मालाबा समाव बारदेरो। होमब्ला समावबो सानैयाबो ट्रिटमेन्ट लानो गोनां जानो हागौ लोगोफोर। हामबायसै। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार, साबस्क्राइब खालामदो।